हेलो फ्रेंड्स, बड' आर्ट टेक चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो माबोरै फेसबुकनि भिडिअ'खौ माबोरै डाउनलड खालामो। लोगोफोर, गोबाङानो मिथियो आरो गोबाङानो मिथिया माबोरै फेसबुकनि भिडिअ'खौ डाउनलड खालामनानै गावनि गेलारियाव सेभ लाखिनो हायो। लोगोफोर, दिनै बिनिनो मोनसे भिडिअ' लाबोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। दा भिडिअ'खौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिक्वेस्ट, लोगोफोर, नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो। फैदो बिदिब्ला आं दा मबाइल स्क्रिनाव थांनानै खोन्थानोसै। लोगोफोर, जोङो मा एप्सखौ लायोब्ला जोङो फेसबुकनि भिडिअ'खौ डाउनलड खालामनो हायो। फैदो बिदिब्ला आं दा प्ले स्ट'र एप्सखौ खुलिना दिन्थिनोसै। लोगोफोर, दा नायलांबाय थादो। नोंथांमोना प्ले स्ट'रखौ आं अपेन खालामबाय। बेयाव सार्च खालामदो लोगोफोर, भिडिअ डाउनलड फेसबुक एप। नै लोगोफोर, फैबाय। दा बिदि सार्च खालामनाय लोगो लोगो जोंनाव गोबां एप्स नुजाफैयो लोगोफोर स्क्रिनाव। दा अबे एप्सखौ डाउनलड लानांगौ आं नोंसिनो स्टेप बाय स्टेप खोन्थागोन। लोगोफोर, दा अबे एप्सआ जोंनि थाखाय बांसिन मोजां आरो बांसिन हाइ क्वालिटिनि खामानि होयो, आं बे एप्सखौ डाउनलड खालामनानै नोंसिनि सिगाङाव दिन्थिगोन। भिडिअ'खौल' स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय था। फैदो बिदिब्ला आं दा नैबे बुस्थुखौ डाउनलड खालामना दिन्थिदिनि। लोगोफोर, बिनि डाउनलडार आरो बिनि रेटिंआ जोबोर मोजां। नै लोगोफोर, दा आं बेखौ अपेन खालामबाय। आं बेखौ अलरेडि डाउनलड खालामनानै लाखाबाय। नै लोगोफोर, दा नोंसोरबो जाय फेसबुकनि भिडिअ'खौ डाउनलड खालामनो सानो, बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लादो। आं बेयाव खनसे क्लिक खालामनानै बिनि रेटिंखौ नायनोसै। नै लोगोफोर, बिनि रेटिंआनो जाहैबाय 4.1 आरो बिनि डाउनलडारा जाहैबाय 100 मिलियन। लोगोफोर, होनबा गोबां मानसियानो डाउनलड खालामबाय आरो ट्राइ नायबाय आरो रियेल खामानिबो होयो। नै लोगोफोर, बेयाव बिराद मोजां मोजां कमेन्टबो लिरनाय दङ। दा बेखौ आङो अपेन खालामना दिन्थिनोसै। नै लोगोफोर, अपेन खालामनाय लोगो लोगो बेबायदि नुजागोन, बेबायदि जागोन। नै बेयाव बाहाय नोंनि फेसबुकनि आइडि नाम्बार आरो पासवार्डखौ बिदों। लोगोफोर, दा बेखौ होलायाबाबो जायो। नोंथाङा नै URL आव क्लिक खालामबानो बेबायदि नुजायो। नै दा बेयो एड देखायदों। लोगोफोर, बा एडखौ काट खालामनानै होबाय आङो। बे एड देखायनायखौ जोङो नैबेहाय अबे भिडिअ'खौ डाउनलड लागोन। नै लोगोफोर, डाउनलड खालामोबा आं मोनसे डाउनलड खालामखांबाय दहाय, माने ट्राइ नायग्रोबाय आङो। दा आङो आरो मोनसे डाउनलड खालामना देखायबावनोसै। नै लोगोफोर, गिबियावनो थांदो फेसबुकआव। नोंथाङा जे फेसबुक एकाउन्टखौ सालायो, बे फेसबुकखौ माने अपेन खालामदो दानिया। दा नोंथाङा अबे पेजनि भिडिअ'खौ डाउनलड खालामनो सानो, डाउनलड खालामबानो जाबाय। नै लोगोफोर, बेफोरखौ डाउनलड खालामजायो। नै आं दा बेखौ डाउनलड खालामना दिन्थिनि। लोगोफोर, नै बेनि भिडिअ'खौ डाउनलड खालामना दिन्थिनि। डाउनलड खालामोबा जोङो फार्स्टआव माहाय थांनांगोन। नै लोगोफोर, नैबे डट मोनथाम दंना, बे डट मोनथामाव क्लिक खालामनांगोन जोङो। क्लिक खालामनायनि उनाव जोंना नै लोगोफोर बेयाव फैबाय कपि लिंक। नै गाहायाव कपि लिंक नुबायना लोगोफोर, बेयाव क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनाय लोगो लोगो नै जोंना लिंक टु फार्स्ट कपि, माने कपि जाबाय लिंकआ। लोगोफोर, दा जोंना डाइरेक्ट दानदो आरो नैबे एप्सआव फैदो। लोगोफोर, जों जे एप्सखौ दा अपेन खालामनानै नायदोंमोन, नैबे एप्सआव। नै लोगोफोर, नैबे एप्सखौ अपेन खालामफिनदो। दा आं अपेन खालामफिनबाय। नै दा बिदि एड देखायो। एडखौ काट खालामनोसै आङो। लोगोफोर, दा एडखौ काट खालामबाय, URL आव होबाय। URL आव होनानै दायोसो कपि माबानाय। नै लोगोफोर, दा आं बे कपिखौ पेस्ट खालामना होबाय। नैबे डाउनलडआव होनानै होदो। दानिया डाउनलडआव होनाय लोगो लोगो अट'मेटिक डाउनलड जासिगोन। नै लोगोफोर, नायदो दानिया। नै आं बे डाउनलडआव क्लिक खालामनोसै। डाउनलडआव क्लिक खालामनायनि उनाव नै आंना एसे लडिं जाबाय। दानिया नोङो बेखौ वाट्च खालामग्रोनो ना डाइरेक्ट डाउनलडआव होनो। लोगोफोर, आं दा बेखौ वाट्च खालामला, आं डाइरेक्ट डाउनलडआव होनोसै। डाउनलडआव होनाय लोगो लोगो नै एड जाफैबाय। लोगोफोर, नै जोंना नै डाउनलडआव लाबोदो। दानिया नै एडभार्टाइज देखायबाय। नै लोगोफोर, मालाबानो आंना डाउनलड जाबाय। नै लोगोफोर, एकदम नै आं बेखौ दा प्ले खालामनानै नायनोबो हाबावबायसो। नै लोगोफोर, दा प्ले खालामनानै ससे डेम' देखायनो। नै जोंना नै लोगोफोर, जोंना दा आं बेखौ फुल नायजोबला लोगोफोर, मानो होनोब्ला आं नोंसिनो जास्ट एगजामपोलल' देखायदों। आरो नोंथांमोनाबो जाय फेसबुकनि भिडिअ'खौ डाउनलड खालामनो सानो, बेबायदिनो डाउनलड खालामबानो जाबाय। लोगोफोर, जोबोर इजि आरो जोबोर सिम्पोल, माने जोबोर गोरलै। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना
दिनैनि आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामना होदो लोगोफोर। आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।